Oleh deh. Lakban जाबाय मोन नामा? आरना फैया प्रेसिडेन्ट होग्रोदोब्रा आरायनि सिगां बुंग्रोदो दे बुंग्रोदो Ini burung aja. Ada ini hai jahat. Di tiap hati ini. Tin masih जाबाय. सरकार दानिया नङा. tin masih जानानै थांबाय. दा जोङो नैबे सामथाइबारि प्राइमारिनि सिङाव थानाय जा BCDC दिनै गोदानै सरकार दाखांनायनि उनावहाय जोंहाय आरो BCDCखौ गोदानै दरजा खुलिनाय हाबाफारि लानायावहाय दिनै नुजानो हानाय जोंहा ब्लकनि जोंहा प्रेसिडेन्ट माबा मानिराम बसुमतारी आरो बेवहायनो जोंहा मानिजाथाव समष्टिनि MCA सार सुकुसि मुसाहारि आरो जोंहा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आरो जोंहा ब्लकनि सेक्रेटारि जोंहा हेमेल सार आरो बेवहायनो गोबां जोंनि बिपिएफ कर्मिनि मावथि बिथांमोन बिबानगिरिफोर नुजाफैनो हादों आरो बेवहायनो नुजानो हाबाय जोंहा गोदानैहाय मोननो हानाय दिनैहाय चेयारमेन जागोन बिथांमोन दं आरो मेम्बारफोर दं बेवहाय दा नैबे BCDCखौ बेखेवनो नागिरनायावहाय दा आङो जोंनिनो मान होनो गोनां मान गोनां जोंहा MCLA सारखौनो आङो बे खिथाखौ हास'नो थाखाय सारखौनो आरो आर'नाइजोंहाय गांसे आर'नाइजों बरायनो गोदाननायखौ मोनसे होदो गांसे दङ अर' सियार गोदान गांसे दङ चेयरमैन 원사지가 뭐가 시합 나오네 시합